खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै रायज्लायगोन सासे क्लास 6 आव फरायनाय गथ' आरज गाबबाय थानायावनो माबोरैबाबा खर' गिदिंनानै बै स्कुलावनो गोलैयो आरो गोलैनायनि उनाव बै स्कुलनि टिचारा लाना थांनानै दै सास्रोनानै मुलि गरसे दौनानै बिखौ बुङो नों दिनै क्लास खालामनाङा नोङो दिनै न'आव थां। आरो बिदि बुंनायाव बे गथ'आ दसे जिरायनानै लासै लासै गावनि बेगखौ लानानै न'आव थांनायसै। आरो न' मोनहैनानै बियो बिमाखौ गाबज्रियो जे आयै आयै आङो थाबायनो हाला गसंना थानो हाला मा जादों मिथिया नों बबेयाव दङ। आरो बिदि बुंनायाव बिमाया जेबो आवाज होआ जेबो राव होआ होयैयाव बियो नागिरो न'खै इखै इखै ओमफ्राय जेब्लानो बिसोरनि जि उन्दुग्रा न' उन्दुग्रा रुम बै रुमनि खाथियाव थांनानै नायहैबाथाय माबायदिबा आवाज फैबायदोंमोन बै न' सिंनिफ्राय आरो बियो बेखौनो खिरखिनि जि गरं दंमोन बै गरंखैजा नायनो सेस्था खालामो आरो बिदिनो नायनो सेस्था खालामनायाव बिखैजा माने बिमाखौ नुहरो आरो बिमाजों लोगोसे सोरबा गामिनिनो सासे सेंग्रा नुहरो आरो सानैबो माने बिराद गाज्रि अबस्थायाव थानायखौ बियो गावनि मेगनजोंनो नुयो आरो नुनायनि उनाव बियो माने जेबो बुङा गावहा माने खोब आसरित मोनो माने बिमाखौ बेफोरबायदि नुनानै बा बै मानसिखौबो बेफोरबायदि नुनानै आसरित मोननानै बेयावनो गसंनानै थाबाय थायो बियो। आरो दसे उनाव बै रुमनिफ्राय बै सेंग्राया ओंखारबोयो आरो ओंखारबोबाथाय बियो बै सेंग्रानि मोखाङाव नायदावनानै थाबाय थायो। बै सेंग्रायाबो बिनि मोखांखौ नायनानैनो गिदिंनानै ओंखारलांनोसै आरो बिनि उनाव दसे उनाव बिमाया ओंखारबोयो। बिमाया ओंखारबोनायाव बिमाखौबो बियो मोखाङावनो बिदिनो नायबाय थायो आरो बियो गोसो सिङावनो सानो माने बिराद आसरित मोनो माबोरै जोंहानि बिमाया बेफोरबायदि माने जानो हागौ। बिनि उनाव बिमाया फैनानै सोंबाय मा जाखो नों दिनै इमान थबनो स्कुलनिफ्राय माबोरै मोनफैखो बेफोरखौ सोंनायाव बै फिसाजोआ बुंनायसै जे आं आरज गाबबाय थानायावनो खर' गिदिंनानै गोलैयो आरो गोलैनायखाय टिचारा आंखौ मुलि दौनानै आंखौ न'आव थिनहरदों दे जेबो नङा दिनै सानसे न'आव था होननानै बिमाया बुङो। बिदिनो सानसेखालि गामि जिङाव न'खरसे मानसिनाव माबाफोर फोरबो दंमोन आरो बै फोरबोआव माने बिमाखौ निमन्त्रन होदोंमोन लिंलाङोमोन आरो बिनिखायनो बैखालि स्कुलबो गैयामोन नालाय बेयो फिसाजोखौ बुङो जे नोङो मोसौनो एसे गांखो हाना लाना फै आङो ओइसाराव थांनानै फैनि। बिदिनो बे फिसाजोखौ बियो गालाङो न'आव आरो गावहा थांनानै बै फोरबोआव थाङो आरो इखालि 11तासो बाजियाव बे फिसाजोआ गांखो हानो थाङो मोसौनो गांखो हानो थांनायाव उनखिजानिफ्राय सोरबा सासे मानसि थांनानै खुगा मुथेनानै बिखौ बुद्रु बुद्रु लाना थांनानै बेयाव माने खुसेरनि आबाद दंमोन बै खुसेर आबाद गेजेराव बिखौ लाना थांनानै माने सोबासिन सोबायो बिखौ खोब गाबो बियो आरो बियो सोबानायखौ गारा। बिनि उनाव गिदिंना नायबाथाय बै मानसियानो जाय मानसिया बिमाजों माने दंफायोमोन आरो बिखौ नुनानै बुंबाय आंखौ मानो बुंबाय दोङो आंखौ मानो सोबाबाय दोङो नोङो बिदि बुंनायाव बियो बुङो नों जेब्लासिम सिरि सिरि थाया आरो जेब्लासिम आं जेखौ बुङो बेखौ मावा नों बिदिनो बुजाबाय थागोन। बिदि बुंनायाव बियो दसे सिरि थायो आरो सिरि थानायनि उनाव बियो गावनि जि निर्लज्ज असभ्य खामानिखौ गावहा स्टार्ट खालामो आरो स्टार्ट खालामनायनि उनाव बै सिख्लाया जोबोद होख्रावनायखौ बियो होबथानो हायैखाय बैनि खाथियावनो मोनसे काटनि थुख्रा दंमोन बै काटनि थुख्राखौ बिनि खुगायाव सोनानै होयो आरो सोनानै होनानै दसे उनाव बियो जिउ गोमालाङो। जिउ गोमानायनि उनाव दा बियो मा खालामगोन मा मागोन साननानै बे गथ'खौ बिनिफ्राय लाना थांनानै एसे गोजानाव दैमा गंसे दंमोन बै दैमानि सेराव जि बालाबारि दंमोन बे बालाखौ बुरखांनानै बिखौ फबनानै गारबोयो आरो बेयो आथुरावनो बै जे जायगायाव माने माबादोंमोन बे जायगायाव सेन्दाल फारसे आरो जेराव हाखर जावदों बेयावबो फाराव जि गांसे माने आथुरावनो बावगारनानै थायो।
मानसिया बुङो ना सिखावा जेमान सिखाव मावबाबो माबा नोङो माबा मोनसे सुराग गालांथारो होननानै दा मोना मोना बिमाया फैबाय खोब नागिरबाय फिसाजोखौ नागिरना मोनायाव पुलिस स्टेसनाव थांबाय पुलिस स्टेसनाव खबर होबाय आरो बे पुलिसफोरा सोंबाय जे नोंहा सोरनिबा सायाव सन्देह दङ नामा आरो बिनि बुंनायाव बिमाया 7 मानसिनि मुंखौ लिरनानै होबोयो बिनि उनाव पुलिसफोरा बुङो दिनै हरसेखौ नाय बबेयावबा थांदो खोमा जोङो गाबोन फुङावनो फैनानै नोंनि फिसाजोखौ नागिरगोन मानोना दा सोरनावबा थांनोबो हानाय नोंसोर दसे नागिर जोङो गाबोन फुङाव फैगोन बिदि बुंनायाव बिमाया फैबाय गामिनि मानसिफोरा गासिबो नागिरबाय गैया मोनासै आरो अखानायै पुलिस फैयो पुलिस फैनायाव पुलिसा सोङो नों माबाफोर थिनहरदोंमोन नामा बिमाया बुङो आङो गांसो हानो थिनहरदोंमोन आरो बै गांसो हानाय जायगायाव थांनानै बेखिनियाव एसे नागिरथिङो पुलिसफोरा गासैबो दसे उनाव सासे पुलिसा सेन्दाल फारसे मोनो आरो सेन्दाल फारसे मोननानै बै इन्सपेक्टरनो खोन्थाफैयो जे रिटेन सार सेन्दाल फारसे मोनदों बै जायगायाव थांनानै बेयाव बुद्रुनाय सिन दोङो माबा दोङो ओमफ्राय गामिनि मानसिफोराबो बेयाव हेल्प खालामो गोजानहालागै नागिरथिंबाय थायो बिसोरो आरो नागिरथिंनानै सासे मानसिया दैमा फारनिफ्राय खारबोयो आरो खारबोनानै बुङो नै बेयाव जि दोङो आरो बेयाव माने हाखर गोदान माने फबनाय बायदि हाबो बुरखांनाय माने सिन दोङो बेखौ खोन्थानाय लोगो लोगो बेयाव थाङो आरो गामिनि मानसिफोरनि हेल्पआव बेखौ बुरखांनानै नुयो बेयाव बेनि गोथैसोआ माने दोङो बिमाया खोब गाबो आरो गाबनायनि उनाव पुलिसफोरा जि 7 मानसिनि मुंखौ लिरना गारबोयो बिमाया बै 7 मानसिनि मुंखौ गाबज्रिनानै बे मानसि 7खौ लाइन फाथिनानै इयाव गसंहोयो आरो पुलिसफोरा सोङो मा खालामदों मा खालामाखै नाथाय बेयाव बै 4या माने बुङो जे जोङो मैया अमुक जायगायावसो दंमोन बा आं बै खामानिखौसो मावबाय दं बेफोरबायदि पुरा प्रुफै लाबोयो माने पुलिसनो होयो आरो बिनि उनाव गोलैयो बै 5 नाम्बार मानसिनाव आरो बेनिखायनो बै 5 नाम्बार मानसिखौ हमो आरो हमनानै पुलिस थानायाव लाना थांनानै दोखो बुग्लिनायनि उनाव जि बुङो नोंथांमोना आसरित मोनगोन बियो बुङो जे ओरैथोरै आङो 10 बोसोर जाबाय आंनि लोगोनि हिनजाव बिनि बिमाया आरो आङो 10 बोसोरनिफ्रायनो बेजों माने सम्पर्कआव दंमोन आरो खालि माबोरैबाबा बिनि फिसाजोआ नुयो आरो फिसाजोआ नुदोंबाबो आङो बेखौ सिगिना दोनखायो जे नोङो रावनोबो खोन्थाना होननानै नाथाय आंहा गोसो सिङाव मोनसे गिनाय दंमोन मानोना जोंहा बिराद सनमान गोनां मानसि जोंहा गामियाव गोबां सनमान दोङो मान सनमान दोङो नाथाय बे बाथ्राखौ जुदि बे फिसाजोआ सोरनोबा खोन्थायोमोनबा आंनि मान सनमान सब माने नस्थ' जालांजोबगौमोन बेनि थाखायनो आङो बेखौ बुथारदो गतिके नाय नोंथांमोन बै मानसिया मान सनमान नागिरदो जाय मानसिया माने मान सनमान गैयै खामानि मावो गतिके दुनियाव माबायदि मानसि थानो हागोन नोंथांमोना मिथिना लानाया मोजां सोरनि गोसोआव मा दोङो दिनै रावबो हमनो हाया बेनि थाखायनो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।